थांनाय हरनि FIFA World Cup गेलेनायाव पर्तुगालआ सुइजारलेन्डखौ 2 गलाव फेजेनगोन। बुहुमनि देरसिन गेलेनाय FIFA World Cup दासान्दि थाद'नाय गैयै सोलिगासिनो। आरो दिनैसिम गेलेयै माखासे हानजाया नकआउटबो जाबाय। बेबायदिनो बे गेलेनाया डिसेम्बर दाननि फैगौ 18 अक्ट' खालारखालि जोबथा जागोन। आरो बे जोबथा गेलेनायाव मोननै हानजायाल' गेलेगोन। आरो बे गेलेनायजों जायखिजाया मोनसे हानजायानो देरहासार जानानै 2022 मायथाइनि FIFA वर्ल्ड कापनि देरहासार बान्थाखौ आजावनो हागोन। बेबायदिनो थांनाय हराव बुहुमनि मुंदांखा जोलुर गेलेगिरि क्रिस्टियानो रनाल्ड'नि हानजा पर्तुगाल आरो सुइजारलेन्डनि गेजेराव जोलुर गेलेनाया जायो। मोन्नैबो हानजाया नारा-नाथा गोब्राब नाजालायनानै गेलेनायनि गेजेरजों पर्तुगालआ सुइजारलेन्डखौ 2 गलाव फेजेनो। थांनाय हरनि FIFA वर्ल्ड काप गेलेनायाव पर्तुगालआ सुइजारलेन्डखौ 2 गलाव फेजेनगोन। बुहुमनि देरसिन गेलेनाय FIFA वर्ल्ड काप दासान्दि थाद'नाय गैयै सोलिगासिनो। आरो दिनैसिम गेलेयै माखासे हानजाया नकआउटबो जाबाय। बेबायदिनो बे गेलेनाया डिसेम्बर दाननि फैगौ 18 अक्ट' खालारखालि जोबथा जागोन। आरो बे जोबथा गेलेनायाव मोननै हानजायाल' गेलेगोन। आरो बे गेलेनायजों जायखिजाया मोनसे हानजायानो देरहासार जानानै 2022 मायथाइनि FIFA वर्ल्ड कापनि देरहासार बान्थाखौ आजावनो हागोन। बेबायदिनो थांनाय हराव बुहुमनि मुंदांखा जोलुर गेलेगिरि क्रिस्टियानो रनाल्ड'नि हानजा पर्तुगाल आरो सुइजारलेन्डनि गेजेराव जोलुर गेलेनाया जायो। मोन्नैबो हानजाया नारा-नाथा गोब्राब नाजालायनानै गेलेनायनि गेजेरजों पर्तुगालआ सुइजारलेन्डखौ 2 गलाव फेजेनो। नोंथाङा सानाय-सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय-सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय-सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।